आङो सेरफांगुरि बिजेपि अफिसनिनो सासे वार्कारमोन, एक्टिभ मेम्बार हिसाबै। दिनै आङो आंनि गोसोआव आं गोजोननाय मोनैनि थाखाय इउपिपिएलाव जगदान होफैबाय आरो बेखौनो आङो सोरां महर, मानि साना जेरै फहर मोनो, बे इउपिपिएलनि दैदेननायजोंनो बे फहरा जोंनाव नांगोन होननानै आं आसा खालामो आरोखि। बेनिखायनो आङो इउपिपिएलखौ जइन खालामबाय। आरो बेराफारसे माखासे सुबिदा उसुबिदानि गेजेराव आङो इउपिपिएलखौनो मोजां नुनानै आं बेयाव फैनाय जाबाय आरोखि। आरो इउपिपिएलखौनो देरहाहोनायनि थांखिखौ लानानै जइन आरोखि। जोंनि पार्टियाव, हाग्रामा पार्टियाव जों एसे एनै थाबायलाबायदोंमोन। होमब्लाबो जों जेबो मोनथाय मोनाखै। बेनि थाखाय जोङो हाग्रामा पार्टिखौ जोङो नागारनायबाबो जोंनि इउपिपिएलावनो जों मोजां मोननाय। आं गोदोनिफ्राय एसे एसे थाबायखायोमोन इउपिपिएलावनो। औ, आंनाबो बेनो, सोलायनायखौनो लुबैनानैनो जों थाबायबाय थागासिनो दंखायो, आं ओंखारगासिनोबो दंखायो। दामानि मोनथाय गैया गैया, जेबो मोनाखै जोङो। दा जों दा सोलायनायखौनो जों दा ओंखारनानै जों दा बेखौनो जों मोजां मोननानै जों लाबाय आरो जेबो मोनथाय मोनाखै जों। भटखौ बहा होगोन एबार? जों ट्रेक्टराव होगोन, ट्रेक्टरखौ नांगौ, जों ट्रेक्टरखौ होगोन, जों रावखौबो नाङा। नोंनोलाय? आंहाबो बेखौनो ओंखारबाय रागा जोंनानै। नोंहालाय? आंनाबो बेनो सार। Rajendra Brahma long live! Rajendra Brahma long live!